हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरग्रोनाय थाबाय। गोबावनि उनाव ब्लग स्टार्ट खालामदों आरोना। गामियाव दंफैयो आरो जों लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो। दा दिनै एसे न' साफा खालामनो नागिरदों। इसानैसोआ सप्तासे जाफैबाय, जों बिथिबा बिथिबा थांनानै टाइम मोनाखैमोन। ओमफ्राय सानबाय दिनै एकदम जालि जाना थानायफोरखौ साफा खालामसै, बेडशिटफोरखौ एसे चेन्ज खालामना होनोसै आरोना लोगोफोर। हासबेन्डआ फुरा साफाय खालामनायाव नांगासिनो, जालि साफा खालामगासिनो। नोंथांमोननो एसे दिन्थिनि आरोना बे माबायदि साफा खालामगासिनो। औ नै साफाय जालि जादो। ओरैनोथ' जानि न'आ एसे साफा, माने साफायैनो थायो। सिख्ला गथ'फोर थायोना, बियादै फिसाजोफोरा बयबो खामानियाव बेस्थ' न'नि मानसिफोरा। ओंखायनो सानबाय जोंबो एसे बेसर फुदों। बेसर फुनाया सोलिगासिनो दुब्लियाव। धुला फायसै जानि न'आ लामा खाथि नालाय, धुला हाबसोयो। मानसि थायाबाथ' न'आ एकदम हाबथावथारै जागोन। मानसिफोर थानाय थाबाय थायो नालाय, ओंखाय साफायैनो थायो। बुस्रिखांबाय लोगोफोर, न'खौ सिबगासिनो, ओमफ्राय लिरबा जासिगोन। बेनि उनाव जिफोरखौ सोमना दोननोसै, सिबग्रोना लाग्रोनोसै। प्लास्टारा बारा गोजाम नङा जोंहानिया, बोरैबा गुफुर गुफुरबो जानाय। थेवब्लाबो लिरनोसै र'। थुला ओंखारसोबाय न'आ। आबार बारान्दाखौ खालामगासिनो, फुरा धुला गोजा जाजोबना दं। ग्रिलखौबो हगारजोबनांगोन। फेन ओरै इ मोनसे रुमा स्टर रुम बायदि जाना दङ आरोना जोंहानि। बेखौ देनां किटसेननि थाखाय माबानो बानायखादोंमोन जोङो। ओमफ्राय ओरैनो बुस्थुफोरखौ दोनो आरो लागेजखौबो बेवहायनो दोनदो। जौ रोसि दंबा एसे लाबोदोलै। दोङो, दानो लोंसै नोङो, दायो लोंदो नालाय नै। मावबाय थानो हायो नालाय रोङाबा। एसे लाबोगोन र', बेखौ बुस्रांग्रो, बेनि उनाव मोनगोन। नंगौना नङालै? अ जागोन दे। जानाबा रानजोब्बाय। एसे दसे मावबावनै, बेनि उनाव मोनगोन। जोबदोना जोबाखैलै, मानसिया इनो मावगासिनो। आं दसे इथि थांदोंमोन आरोना, जोबाखै। जोबदो र' फेनानो जालि जानानै दोननाय दुला गोजा। थुला गोजा जाजोबना दोङो। आं दसे किटसेनथि थांदोंमोन आरोना, ओमफ्राय मावगासिनो। लाबोबायना जौआ? लाबोबाय दे, बेखौ मावग्रोथारदो। बेखौ खावग्रोनोसै, ओमफ्राय बेखौ खावगोन दा। गोरान जाजोबदों दा, बारा अरजोंबो लगायनाया। सावदो सानाव। बिलाइफोरखौ खावस्रांना होनो नामा? माबा जायोना, खावना होबा एसे खम जानांगौ जाबोरा। न' लिरगासिनो लोगोफोर, न'खौ लिरग्रोनोसै, बेनि उनाव जाबाय आरोना, बेनि उनाव दुगैनोसै। जाजोब्बाय लोगोफोर, कमप्लिट खामानिया स्रां जाजोब्बाय। नै जालिफोरखौ फेनफोरखौ साखां, बेडशिटफोरखौ चेन्ज खालामना न' स' लिरखांबाय। एसे मोजां मोनो आरोना फैनानै। बे जाबाय टेबोल, बेफोर फार्निचारा गासिबो हाबानिनो आरोना, हामा जाजोब्बाय, पलिस खालामनांगोन। बेफोरो गोसोम गोसोम जाजोब्बाय। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिन।